तिप्रासानि सेंक्राक लुकुरक तिप्रासा लुकुरकनि बागै दिनै थांनायनि बागै हायकेबा लेंला थाय जागा दिनै माहायके स्नामनानि बागै न दिनै चबा खायजाकमानि डिबेट मरासिंनि बिसिंति ओ डिबेट मरासिंनि बिसिंति अबनो खा दिनै तिप्रासा थांनायनि लामा चबा खायजाकमानि अगली बुबाग्रा खनिसिमि दिल्ली हाकतर जरा याकंबाय हिमै तिप्रासा रकनि थांनायनि लामा रकन खरां तिसायनानि बागै हायकेबा दिनै तिप्रासा रकन रिनानि बागै कक्रि कालांमानि दिल्ली हाकतरनि बुफा हिंजाकनाय रक आबनो तैनो दिनै सोक जरा बिसि कायसानि सायफानो लाई थांका ताबुक दिनै एमप्लयमेन्ट खायजागिया आबाहाय रकनो तैनो दिनै ब दिल्ली हाकतर हिमै थांमानि दिनै महाय रकाफान्दा मानजानो हिनि खबर रिना थांमानि दिनै खुंजुर फुना थांमानि हिनि बहायनो दिनै सावै खनारिका लुकुरकनि बसकांग तामहुके दिनै अबनो ताइब दिनै हिमते थांगै सगै लायखा बरक मेघालया हास्तेव थांमानि याकल मेघालया हास्तेनि लुकुरक तिप्रासानि मुखांहाय तिप्रासानि कक सायै साता थक ओ लुकुरकनो दिनै ओ डिबेट मरासिंनि चबा रकनो नुगै लाम सगै खा काहाम याफारै बाथाक थाय लेंला थाय जागा रिमानि आबाहाय कक रकनो बाहायनो दिनै सावै खनारिका डिबेट मरासिं तामके दिनै महाय चिनि हास्ते गनाङैनो चिनि मुखांहाय कसल तंगो चिनि तिप्रासा कक सामाहाय अबाहायकेनो दिनै शिलं बरक बरफानि क्रस खायनिनि नाय तंखा बरक दिनै अबनो शिलं बरफानि क्रस खायनिनि नायमानि जराव जत तिप्रासा लुकुरकनो थांगै बबाय मालायमानि याकल जों अबनो साइमांखा आ जागाव कायसा मांपलि कासाय फायका दिनै तिप्रासा लुकु हिंजाकने रक नक नुखुंनो खिबिवै दिनै त्रिपुरा हास्तिनो खिबिवै न दिनै मेघालया हास्तिव थांगै फेमिली अबाहाय रक खायतंमानि लगे रक स्नामै दिनै आरो फेमिली हुकुं बुकुं खावै तंगिमानि जरावनो दिनै खरकचा तिप्रासा याकुंबाय हिमी दिल्ली हाकतर थांगै तिप्रासानि मानथाय सक्ताय रकनो खरां तिसानानि थांमा रकनो खानावै दिनै खरकचा तिप्रासा शिलंग दिनै फेमिली खायतंनाय आरनि दिनै बोरैनावै फेमिली खायतंनाय खरकचा तिप्रासा फायै मालाय फायै जे चुकमानि दिनै साकनि तिप्रासा रक दिनै माहायके साकनि हावनो दिनै साकनि अगनो दिनै माहायके साक थांनायनि लामा रकनो खरां तिसाना नांमा रकनो तैयै दिनै बेलाय खा खामजागै दिनै जे चुकमानि आं बाथाक थाय दिनै चा थाय आबुति रक चारिनाय हिनि मालाय फायमानि डिबेट मरासिंबाय दिनै अबनो सायखनारिका दिनै डिबेट मरासिंबो अ तिप्रासानि दिनै खरां रकनो खानावै कक रकनो खानावै बेलायखेनो खा खामजाखा डिबेट मरासिं अ तिप्रासानि कक रकनो खानावै तिप्रासा सेंक्राक सेबक खायने रक बरक सेबक पायै दिनै तिप्रासा सेंक्राक हिंजाकने रक बरक पाल कायसा खायै कुथुम लायै कायसा बरकनि कुथुम दिनै अबाहायके कुथुम लायै न डिबेट मरासिंनो दिनै तिप्रासानि बागै चपा खायने दिनै अ डिबेट मरासिं अबाहायके से दिनै साकनि मुंसाबो गरै दिनै नक नुखुं खिबिवै तिप्रासा लुकुरकनो बाथाक थाय लेंला थाय दिनै माहाय सानानि बागैसे थांगौ हंकै जों तिप्रासा सेंक्राक सेबक खायने रक बाहायनो जे चिनि चुकमानि फायदि रिलाय सिवानो हिनै जत याप्रि कायसा खायै याप्रि सेलाय सिवानो हिनिनो दिनै मेघालया हास्तिनि हायके दिनै शिलंग दिनै हिमते थांगै सगैलायमानि याकल दिनै सेबक खायने तिप्रासा सेंक्राक रक बाहायनो थांगै सगैलायखा जे याक चुकमानि डिबेट मरासिंनो याफारि रिमानि माहाय मांपलि रक बाहायनो कासावै फायका